আজি এই যে স্টার সানডে শেষ হওয়ার পরে যা খাওয়ান দাওয়ান जानाय लोंनाय लोगोफोरनो स्टार सानडेनि जिसु सिखांफिननायनि बिराद रंजा बाजा स्टार सानडेनि एकदम जानाय लोंनाय जोंहा जेब्ला गनानै मोनजायाखै नामा? अच्छा स्टार सानडेनि जानाय लोंनाय ना अके समोसा दाउदै बरिया मोनजाबाय भाई रोहन এখানে দেখো এই যে না फिटांखि मालिक बियो नायनानै साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय फिटांखि मालिक बियो स्टार सानडेयावहाय दिनैनि स्टार सानडेनि प्रग्रामाव जानाय लोंनाय जोबनायनि उनाव बे वेस्ट बेंगलनि जायगा थोआसै सिरियावबो जिरायनानै जानांबाय नैसोरो नैबे जाग्र' बाहाय दाउदै नोगोर जायो बेयो वेस्ट बेंगलनिफ्राय जाना बडि बानायनांगौ बिदा अके माने देरलायलाबायनो सार दाउदै दैथाम जाबाय गेदेरा आंखायबायलै